हेलो लोगोफोर आंनि बे बड' स्मार्ट टेक्न'लजि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर इउटिउबनिफ्राय जोबोद मोजां आपडेट फैदों, जाय आपडेटनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बे आपडेटानो जाहैबाय गोबां साबस्क्राइबार गोनांनावबो आरो साबस्क्राइबार गैयिनावबो बे आपडेटा जोबोद मोजां। हमनानै ला आं जिखुनु मोनसे भिडिअ आपल'ड खालामो, बे आपल'ड खालामनायाव नोंथांमोना माबा मोनसे प्रब्लेमनि थाखाय कमेन्ट्स हरो बा आंनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार बिहरो। स' आं नोंथांमोनजों कन्टेक्ट खालामनो हाया, जानो हाया आरो साफ्रोमनोबो आंनि नाम्बारखौ आङो इउटिउब स्क्रिनाव बा भिडिअआव आङो प्रभाइड खालामनो हाया जाहैयो। स' कमेन्ट्सनि गेजेरजों आं नोंथांमोननि सिगाङाव बुङो फेसबुकाव कन्टेक्ट खालाम बा सोरनोबा पार्सनेल आं बेफोरबायदिनो आंनो गावनो कन्टेक्ट खालामनानै नाम्बार प्रभाइड खालामो आरो बिथांमोननि प्रब्लेमखौ हानायमानिखौ आङो सल्भ खालामनो नाजायो। नाथाय बे आपडेटानो जाहैबाय दा नोंथांमोना आंनि भिडिअसआव फैनानै जुदि नोंथाङा आंनि नाम्बार मबाइल नाम्बार बा आंजों माबा मोनसे सल्युशननि थाखाय डिसकास खालामनो सानदों नोंथाङा बा नोंथांनि चेनेलाव बा पेजाव फेसबुकाव माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा डाइरेक्टलि नोंथाङा आंनि चेनेलाव फैनानै कमिउनिटि जिथु पस्ट बेयाव नोंथाङा गावनि प्रब्लेमखौ एबा गावनि चेनेलाव माबाफोर जादोंबा पेजाव माबाफोर जादोंबा बेखौ डाइरेक्ट आंजों शेयार खालामहरनो हायो। नोंथाङाबो टाइप खालामहरनो हायो, नोंथाङाबो स्क्रिनशट हरनो हायो, जेरावनोखि आंनि मबाइल नाम्बार नांलाया। बा नोंथांनि पस्टखौ आं जुदि मोजां मोनदों अब्ला नोंथांनि पस्टनि बिखय आं माबा मोनसे कमेन्ट खालामनानै पस्टबो खालामहरजायो बा नोंथांनाव सोंहरजायो डाइरेक्टलि, बा आंनि स्क्रिनशटखौ आं नोंथांनो हरनानै बे प्रब्लेमखौ सल्भ खालामहोनायनि थाखाय डिसकास खालामजायो। डाइरेक्टलि बेफोरबायदिनो बे सुबिदाखौ इउटिउबा गावनो होनाय जादों, बे फिचार्सखौ होनाय जादों। मानो होनोब्ला जोङो दा इउटिउबाव हानायमानि ग्र' खालामनोसो सेस्था खालामो आरो इउटिउबाबो सानो जे अडियेन्सआ थाबैनो ग्र' जाथों आरो बिथांमोननि भिडिअसफोराव गोबां भिउस फैदों आरो जोंनि एड्सआ हानायमानि एड्सआ श' जाथों होननानै माने इउटिउबाबो सानो। बेनिखायनो अडियेन्सफोरनि थाखाय इउटिउबाबो मोनसे बेनिफिटनि थाखाय गोदान आपडेट हरगासिनो। चेनेला ग्र' जायोब्ला जेसेनो ग्र' जागोन एसेनो आर्निंआबो बारानिफ्राय बारा जागोन। गोसोबायदि आनलिमिटेड नोंथाङा इउटिउबनिफ्राय रांखौ मोननो हायो। स' दा इउटिउबाव ओरैबायदि फिचार्स हरदों, नोंथाङा डाइरेक्टलि बेयाव गोसोबायदि पस्ट खालामहरनो हायो गुबुन चेनेलाव थांनानै, बा आंबो नोंथांनि चेनेलाव फैनानै आंबो पस्ट खालामहरनो हायो बा आंनि स्क्रिनशट हरनानै बा आंनि प्रब्लेमखौ नोंथांनो शेयार खालामहरनो हायो, नोंथाङाबो टाइप खालामनानै डाइरेक्टलि। अके, डकुमेन्टनि इसिबां गोनांथि गैलायै बेफोरबायदि फिचार्सखौ इउटिउबा होनाय जादों। जेरैहाय हमनानै ला आं डाइरेक्टलि नोंथांनो खिन्थानोसै, आं बेयाव इउटिउब चेनेलखौ अपेन खालामबाय, अपेन खालामनानै डाइरेक्टलि आङो सार्च बाराव आङो क्लिक खालामगोन। बेहाय सार्चआव क्लिक खालामनानै आं मोनसे चेनेलखौ आङो बेयाव अपेन खालामबाय। बे चेनेलानो जाहैदों HD ग्रेन्ड। मानो होनब्ला बे फिचार्सखौ बयनावबो दा हरथ'वाखै, हरगासिनो, बे बेटा टेस्टिं मडआव दङ। गोबांनावनो हरबाय आरो गोबाङानो मोनाखै। बे फिचार्सखौ थाबैनो मोनगोन आरो बयबो मोनजोबगोन लोगोफोर। बे फिचार्सआनो जाहैबाय, आं बेयाव HD ग्रेन्ड टाइप खालामबाय, बे चेनेलाव बे फिचार्सआ मोनबाय आरो गुबुन चेनेलावबो मोनदों गोबांनावनो। स' बेयाव टाइप खालामनानै नैबेफोरबायदि फैबाय। बे HD ग्रेन्डनि चेनेलखौ आङो बेयाव अपेन खालामगोन। अपेन खालामनायनि उनाव नोंथाङा नायनो हागोन, नैबे गाहायाव दङ नैबेयाव डिस्कभार HD ग्रेन्ड निउ कमिउनिटि, बेयाव बेटा, बेयाव ग' टु कमिउनिटि। बे ग' टु कमिउनिटिखौ बयबो मोनजोबगोन, माने कमिउनिटि स्ट'रि जिथु पस्ट थायोना, बेयाव मोनसे आपडेट फैदों, जेरावनोखि बेयाव जोङो गावनि प्रब्लेमखौ सल्भ खालामहरनो थाखाय बिथांजों कन्टेक्ट खालामलायनो हायो। बे ग' टु कमिउनिटियाव क्लिक खालामगोनथ', क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि फैगोन। बेयाव निउएस दङ, गोबां जेसेबां माने इउटिउबार्स दङ बा माबा मोनसे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय बा गावनि भिडिअखौबो बेयाव प्रमट खालामहरनो हायो। थाम्बनेइलबो नोंथाङा बेयाव पस्ट खालामहरनो हायो, गावनि चेनेलनि लिंकखौबो बेयाव पस्ट खालामहरनो हागोन आरोखि। जेनेबा हमनानै ला नैबे निउएसआव आं क्लिक खालामगोन, बेयाव गोबां गुबुन इउटिउबार्स दङ, गावनि प्रब्लेमखौ बा गावनि स्क्रिनशट, गावनि लिंक बेयाव माने प्रभाइड खालामहरदों आरो बिथांजों कन्टेक्ट खालामनो थाखाय बेफोरबायदि माने बेयाव डाइरेक्ट पस्ट हरनो हादों आरोखि। निउसआव क्लिक खालामनायनि उनाव ओमफ्राय नैबे क्रिएटर पस्ट, बे गोबां क्रिएटरफ्रा बेयाव पस्ट खालामहरदों, जेरावनोखि बेयाव नोंथाङा पस्ट खालामहरनो हायो आरो गोसोबायदि। जेरै आङो नैबेयाव टपाव आं क्लिक खालामगोन, क्लिक खालामनानै जेनेबा नैबेयाव वाट्स अन इयर माइन्ड बेयाव लिरनायाव बेयाव क्लिक खालामगोन। बेयाव आङो गोसोबायदि टाइप खालामहरनानै आङो पस्ट खालामहरनो हायो। जेरै बेयाव आङो मोनसे इमेज स्क्रिनशट हरनो गोसोबा आं बेयाव स्क्रिनशटबो हरनो हायो। दा बेखौ आङो डाइरेक्ट बेयाव पस्ट खालामहरनो हायो। जेरैहाय पस्टआव आं क्लिक खालामगोन, पस्टआव क्लिक खालामनायनि उनाव बिथांनि चेनेलाव, बिथांनि कमिउनिटियाव आंनि बे पस्टआ थांबाय नै लोगोफोर। आं जेराव जि फाथायहरदोंना बेयो थांबाय। दा बेजोंनो माने कन्टेक्ट जोबोद मोजां, माने कन्टेक्ट खालामलायनो हायो आरो गुबुन इउटिउबारजों गुबुन इउटिउबारा गावनि प्रब्लेमनि थाखाय बा माबा मोनसे
नलेज मोननो थाखाय बा माबा मोनसे मिन्थिनो थाखाय अके बेयाव नोंथाङा बेखौ बे पस्टखौ डिलिटबो खालामनो हायो बा नोंथाङा गोदान पस्टबो खालामहरनो हायो। दानिया खोथाया जाहैबाय दा नोंथाङा सानदों जानो हागौ बेबायदिबाथ' गोबाङानो कमेन्ट खालामहरगोन गोबाङानो बायदि पस्ट हरलाबायगोन जोबोद डिस्टार्ब जागोन बेखौ बोरै मेनेज खालामगोन होननानै नाथाय लोगोफोर नोंथाङा बेखौ मेनेज खालामनो हायो जेरावनोखि नोंथाङा गोसोबा बिथांनि कमेन्ट्स बा पस्टखौ हाइडबो खालामनो हायो नोंथाङा अलाव क्लिक खालामनानै दोनोब्ला बयबो हाजोबगोन आरो सोरबा चेनेला जुदि कमेन्ट दा हरनो हाथों पस्ट खालामनो दा हाथों होनबाबो नोंथाङा बेखौ हाइड खालामनो हायो अके लोगोफोर बिनिफ्राय नोंथाङा गोसोबायदि मेनेजबो खालामनो हायो अब्ला जोबोद मोजां बे फिचार्सआ सोरनावबा थांदोंबो जानो हागौ थांदोंब्ला नोंथाङाबो कमेन्ट खालामनानै खिन्थाहर बे भिडिअनि गेजेरजों आरो नोंथांनावबो थाबैनो थांगासिनो बे बेटा भार्जन टेस्टिं मडआव दङ जेरावनोखि बयनावबो थांजोबगोन आरोखि खेबसे मोनसे आपडेट फैनो थाखाय मोनसे फिचार्स फैनो थाखाय गासिनावबो खेबसेनो ज' फैजोबा लोगोफोर जेब्ला नोंथांनाव इमेल फैगोन कमिउनिटि बेफोरबायदि पस्टनि सोमोन्दै अब्ला नोंथांनाव चेनेलावबो बियो लागु जागोन अके लोगोफोर अब्ला जोबोद मोजां बे आपडेटआ स' लोगोफोर दा डाइरेक्टलि नोंथाङा आंनिफ्राय कन्टेक्ट नाम्बार बिहरनो गोनांथि गैला आंनिफ्राय माबा मोनसे मिन्थिनो लुगैदोंब्ला नोंथाङाबो डाइरेक्ट आंनि चेनेलावनो फैनानै बेफोरबायदिनो पस्ट खालामहरनो हागोन आरोखि अके लोगोफोर